हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव खनसे फिन बरायहरनाय थाबाय। दिनै आङो सरलपारायाव थांबावनो नागिरबाय आरो उल्थापानियावबो आलासि जागोन। नायनोसै खयथायाव थांनाय जायो। नोंसोरबो आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादों लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जों दा कारिगावखौ बारबोबाय। कारिगावथिं ओरै थांसै जोङो माबा बिसमुरिथिंबो थाङा जोङो जिखुनु मा होनो सेलेखा बिथिं थांनो नागिरदों। बरिया नंखायनो बरिया खादा नोंखौ गारि सिङावसो नुगोन बेयाव नुनाय नङा। गोजाननि बायदिसो नुलायलायोना आखाइनो मावजोबोसै मालाबा हारसिं फैनांगौ ना कारिगावआव दङ लामाया मोजां बिसिना उल्थापानि मोनफैबाय जों माने ट्रेनाव फैदों जों बेनाव बोरायनि लोगोआवसै आरोखि ना गोदोनि बिसोर फिसिगि बायदि नालाय बिराद लोगो दासिमबो बिसोरो जोंहा हाबा जालायबाबो दा बिसिनावनो आलासि जानो फैदों आरो जोङो बेनिफ्राय दा जाखांनानैसो बेरायहैगोन सरलपारायाव। जों दा मोनफैबायानो बिसिनि न'आव। दैया माथो गोजौआवनो खारफैजोबथारो। बेनावनो दुगैबाय थादों दाना। नै थाथ'बा सिरि मोनमारो। ओइलाय हनै माथो आगै दंलाय। लोगो दंहाय दुगैनांगौलै दा ने हायो थाबायनो हागोन। बा गिलायबावा मालाय बेबो सासे जों गारि गंनै फैदों नालाय बेबो लोगोनि हिनजाव बेबो सासे बोरायनि लोगोनि हिनजाव खाथिनिखा नालाय जों ज' थांदों ओंखायनो गैया रावबो गैया दाउला खासि सहैग्रोमोना दाउला खासि अमा संहैबाय आङो एखेबारे ओरैबायदि मोजां मोनो नालाय बेदरफोरखौ एवनो मानो ओंखायनो आंनो एवहैबाय आरोना जों एसे थाब थांनाय जादों नालाय ओमफ्राय बेबो ओजोंनाबो जेनेबा खामानि मावग्रा रावबो गैया नालाय सासेल' बेबो उन्दै गोनांसो ओंखायनो संहैबाय आङो। भिडिअखौनो लानाय जायाखिसै माने बिसोरनाव आं स्टेन्डखौबो लांफायाखिसै नालाय हाखु दाखु संबाय आं थाब थाबनो मानसिफोरबो लोगोफोरबो लांफादों नालाय आङो ओंखायनो थाब थाब संनानै बेरायहैसै होननानै आं भिडिअ लानाय जायासै न'फोरखौबो मोजांखौनो खेबनाय जायासै आं आरो लोगोफोरखौबो मोजांखौनो खेबनाय जायासै। जायखिया मा दै दंनाय बायदि बेरखो
लकेलसो खान्दां बानलुआनो नै मानि मोना हनै बेयावसो गाखोहैगोन ना माथो जोंहा बाबाखौ लोगो मोनहैखानोसै जोंहा बाबाखौ लोगो मोनहैखानोसै थाथों साला जों जाखांनानै सरलपारायाव बेरायनो ओंखारबाय जा बेलासिबायमोन मोनाहैसिगोन बायदिसो मोनबाय आङो होमबाबो दसे नायनानै फैनोसै होननानै ओंखारथारबाय जोङो हाखु दाखु जानानै ओंखायनो आं जानायखौ खेबनो हायाखिसै बिसोरो हौवाफ्राबो जानायखौ एसे लेट खालामबाय नालाय ओंखायनो लेट जाबाय आरो जोङो हाग्रायावसो थांफैबाय सानदुंखौ बिसिना गामियानो गैया बिमा-बिफा गैया बिदि अनलायलायनानै जानांगौहायना जानो मोजां ओरैबायदि फ्रि बिसोरो बिदा फंबाय नों लोगो बायदिसो बिसोरना रायलायनो मोजां मोनो आं जोंनियाव बिदि गैला खामलाय गंसे नोंबानो आंबा आंना खानो मोजां जायोना खाथिनिया नालाय गोलाव नालाय आंनासो दंबावो साथाम दं खानो गोलावानो थ्रिटा गेजेराव गाखोखोना उनाव गाखोखो हाथरखि सालायबायना बिसोर साथाम उनाव गाखोजाबायना आरामनो बिस्रा बोराय बुरै सिगाङाव गाखोजाबाय सरलपारा बाजार मोनबायमोन जोंनि लोगोफोर बिराद जाम आसरितसो बै बावखुंग्रि हाजोआव जाम जानाय बायदि मोनलायलायबाय आङो जोंथ' आगोलाव बावखुंग्रि हाजो नायनो थांबा बावखुंग्रि हाजोखौनो नुहैयाखै जायगासिम थांनो मोनाखै जामनि थाखायनो दिनैबो नैबे जामनि थाखायनो एसे मोनालायबाय लामा गुसेब नालाय बाजाराबो दा जाम लोगो मोनबाय जिनो ओमफ्राय मोनाहैगुलायबाय जोङो भिडिअखौनो लानो मोनलायलायासै आंहासो जाम जालाय लेथुमा बाबाखौ नेगासिनो ना माला फैयो बाबाया ना बेलासियावसो साबसिनथार बेरायनो माथो नै मानसिफ्रा दाबो जोबबाय मोनाबासो ओरैबायदि मानसि मोनाबायमोन ओंखायनो बांद्राय क्लियार नुवासै जों थांनायानो बेलासिथारखाबायमोन नालाय ओमफ्राय बे गथ'खौ सोर साननो हागौ नोंसोर आगैमोन बा आंनि लोगोफोर जों गामिनि बेयो आंनि लोगोनि फिसाला गारिया थोन थोन नालाय ओंखायनो आंजोंनो सिगाङाव थाफानांबाय बिराद उन्दुयोना बे आं ओंखायनो भिडिअखौ लाबोजोबनो हायाखिसै माने आखाइजोंबो हमथानांगौ जाबाय नालाय बामनायाव दाथ' बिफाखौ नायनो बिराद आफसुस आरो बेस्रा बिफाया आगोल दंहैखायो नालाय सरलपारायावनो ओंखायनो बिफाखौ लोगो हमथारबाय आरोना मोनसे खोथा लोगोफोर आं मालाबाबो खननै खनथाम थांदोंमोनब्लाबो आं नुफेराखैमोन माने मैदेरखौ ओइदिनखालि जों मोनाबायमोन नालाय मोनायावनो जोङो माने एसे बाथोनखौनो नुबोनाय बायदि जाबाय आरोना माखासेखौ जों बारहोजोबनानै थांजोब्बाय सानदोंमोन आरोना फैबाय जोङो जेब्ला फैयो होमबा जोंनि गारि गुदियावनो जेनेबा जों सेरजों फैनायावनो हाग्रायावनो मासे थालांदों आरो बे मासेया माने थाथ'नानै माने जोंखौबो नायदों आरोना बेयो जोंबो नायदों सकजोंनो आं भिडिअ लानाय जायाखिसै गिनायबो आरो मोजांबो मोनबाय नायनानै बाव
आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाबाबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होगोन होननानै थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय